हाय लोगोफोर आरो मोनसे गोदान गुदुं बोथोरनि गुसु गुसु फ्रेश भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय। क्या बोला तूने? हाय लोगोफोर आरो मोनसे गोदान गुदुं बोथोरनि गुसु गुसु फ्रेश भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। माने बे साननैसो जा गरम होदों ना लोगोफोर, माने न'आव थायै बर मोनथारबाय। बेनिखायनो एसे माने थान्दा जाना फैनो होनना सानदों। ओमफ्राय बे बारा गोजानाव थाङा, खाथियावनो थांगोन, निजिरा दङ, बेयाव एसे दुगैनो थांगोन। जा बुस्थु लानांगौ बेयाव रेडि दंखायो बेगनि सिङाव। पेन लादों, गामसा दङ, ओमफ्राय थावबो लादों। ओमफ्राय बे बोरमाया जा डिस्टार्ब होगासिनो ना, थांफानो नोंबो आंजों, फै थांफानोबा। हाग्रानि नामालै दिनै मार खाना जागोन सं हाग्रा आंबो थांफागोन दे बबेनिफ्राय फैखोलै नोंसोरो? आं हारसिं नङा लोगोफोर, आं हारसिंल' थाङा, आंजों लोगोसे आमाइबो थांफागोन। अभी जा रहे हैं ना हम मेरे साथ? हाँ, हम लोग जा रहे हैं। पानी ढूंढ के आज नहाऊंगा। गर्मी बहुत है, बोर लग गया घर में रह के, हम लोग पक गया हूँ, इसलिए जा रहा हूँ। थोड़ा सा निकल गया घर से, तो चलिए हम लोग के साथ आप लोग भी चलते रहिए। ये मेरा मामा है, इसका भी चैनल है, हम लिंक दे देगा डिस्क्रिप्शन पर, आप लोग सब्सक्राइब कीजिएगा। चलिए लेट्स गो। चलो। जों गारिखौ बेखिनि जायगायावनो पार्किं खालामबाय आरो सिगाङावबो माने आगोलाव पार्किं खालामनाय जायगा दङमोन, माने आगोलाव पार्किं खालामबा फैसा नांगौ नालाय जों बेयावनो खालामबाय। आरो बे दंफाङा जा समायनाखाना लोगोफोर, नोंथांमोना माने गोजाननिफ्राय हमनो हायाखैबो जानो हानाय, समायनाथार। टिकेटखौ बेयावनो लानांगौ, माने सासेयाव 10 थाखा आरो आगोल नाङामोन, दा नांगौ। ओमफ्राय जायगायाबो जा समायनाखा, परिबेसा माने जोबोर समायना, नोंथांमोनाबो फै। आरो आं माने खनले बे दंफांखौसो नायफ्लांबाय थादों, जा समायना ना, नोंथांमोना फैबासो मोनथिगोन। लोगोफोर फाइनालि जों मोनफैबाय, जोबोर मोजां नांदों फैनानै। हाजोनि माबायाव दङ, माने मा होनगोन, हाजो गाखोना फैनानै मोनबाय। एसे हाजोनि गोजौआव दङ। नाय लोगोफोर, गोबां मानसिफ्रानो दुगैगासिनो दङ। जोबोर गरम नालाय, माने बे साननैसो जोबोर गरम होदोंना, बेनिखायनो माने एसे बयबो थान्दा लानो फैदों। वाव। लोगोफोर फाइनालि जों जायगासिम मोनफैबाय। ओमफ्राय एसे दुगैनो होननासो फैदोंमोन नालाय जोङो, माने गोबां गरम बे साननैसो, नोंथांमोनाबो मोनथिखागौ। बेनिखायनो एसे दुगैनानै गोसोखौ थान्दा खालामना थांसै, नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। दैयाव हाबबाय, गोजोमनिसै लोगोफोर, गोजोम जाया दैयाबो नै अथेरथार। आयु हाबाब, मोजां नांदोंना? मजा। साबोनबो लाबोफायासै दैया। लाबोबाबो जेराव मेराव दागारसै, बेखौ लांफै, माने बेगाव सोनानै लांफै, नङाबा पलिउसन जागोन। नोंथांमोना माने दैनि साउन्डजोंनो खोनायाखैबो जानो हागौ, माने आं बेखौनो बुंदों दि माने नोंथांमोना जुदि प्लास्टिकनि बेसाद लाना फैबाबो माने प्लास्टिकआव बोननानै लांफिन बेखौ, माने पलिउसन खालामनाङा आरो जायगाखौ, जाहाथे समायनानो थायो।
बारा गोलाव खालामला आंजों लोगोसे नोंथांमोनाबो इन्जय खालामबाय बायदि मोनदों आं जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबायब्ला लाइक शेयार साबस्क्राइब गासैखौबो खालामना थेंक्स फर वाचिं लोगो मोनलायगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय